तो खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरासार यूट्यूब चेनेल जानानै बरायबाय गोबां मोनसे आयदायाव लानानै फिन नोंथांमोनजों आं सावरायनो थाखाय ओंखारबोदों तो लोगोफोर नोंथांमोना मोनथिगौ नैबे मागो बोथोराव गोबां गामिफोरावनो नैबे गामियारि सुबुंफोरा नैबे न'खरफोराव माने न'आव मा खालामनाय जायो गोबोरखि आरो दैजों बेखौ लिरथेयो माने न'नि साइडआव सिन होयो दा बेनि ओंथिया मा बेखौ मानि थाखाय होनाय जायो तो आं सोंनानै मोनथिनाय बायदिब्ला बेवखौ बै गोदोनि जे सुबुंफोरा मोनसे फोथायनाय दङ जे गोबोरा मोनसे जिहुते नैबे मोसौआ गांसो जानानै खिनाय बे गोबोर जायो आरो बे गोबोरा मोनसे गोथारनि नेरसोन मोनसे समाव ओरैबायदिमोन बै समनि आबै आबौफोरा मा खालामोमोन जेब्ला सोरबा सेंग्रा बा सिख्लाया सुवा जायोब्ला बयबा माबा मोनसे जाथावै बुस्थुखौ जुदि जायोब्ला मा खालामोमोन गोबोरखि एसे ओमफ्राय दै सान्थि होनानै मा खालामो लोंहोयोमोन दा बे गोथारनि मोनसे नेरसोन गोदोनि आबै आबौफोरा फोथायनाय तो बेवहाय निश्चय नंमारगौ जानांगौ बियो मोनसे नेचारेल आरो बियो मोनसे साइन्टिफिकेलि मोनसे जाहोनबो थानो हागौ जायखौ बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला जे न'नि गासै एराउन्डआव नैबे गोबोर सान होनाय जे न'आव लिरथेनाय बेनि ओंथिया बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बुंदों जे बियो गोदोनि समाव जिहुते न'खरफोराव लोमजा सामजा गोबां जायोमोन तो बेवहाय नेचारेलि नैबे बेमार आजारफोरखौ प्रटेक्शन होनाय बायदि नैबे गोबोर सानखौ होनाय जायो होननानै बिथांमोना बुंदों मानोना बेनि जोहै न'खराव गाज्रि जे आबहावाया फैनाथों होननानै बिथांमोना बे गोबोर सानखौ होनाय जायो होननानै बिथांमोना फोरमायदों तो बेवहाय बिथांमोना जास्ट बेखिनिखौल' फोरमायदों आरो गोबाङानो बेखौ होदों नोंगौ परम्परा बायदि होदों बेखौ नाथाय थार ओंथिखौ बिथांमोना फोरमायनो हायाखै तो आंबो बेखौ मोनथियाखै बिथांमोना जिखिनि बुंदों बेखिनियानो आरो नोंथांमोना आंनो कमेन्ट्सनि गेजेरजों बे बाथ्राखौ बेनि थारथिखौ नोंथांमोना फोरमायहरनो हागोन मानोना दिनैनि तारिखाव जों बैफोर गोदोनि जे बावलांनाय गोदोनि जे नैबेफोर आदबफोरखौ जोङो बावगारलांबाय अब्ला जों बेखौ फिन जों जावरिखांनानै बेखौ लाफिननांगौ मानोना बेखौ रिसार्च खालामनायनि दिनैनि तारिखाव गोनांथि मानोना बेखौ जोङो जुदि गोदोनि आबै आबौआनो जुदि होदोंब्ला आरो गोदोनिफ्रायनो बेखौ जुदि जों फालिबोदोंब्ला बे मोनसे साइन्टिफिकेलि मोनसे जाहोन थागोन मोनसे जोंनि रैखाथिनि थाखाय बेखौ जुदि होदोंमोनब्ला बे मोनसे माबा मोनसे जाहोन थानो हागौ बेखौ रिसार्च खालामनायनि दिनैनि तारिखाव गोनां अब्ला नोंथांमोना जुदि आंनि नैबे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना प्लिज कमेन्ट्सनि गेजेरजों बेखौ नोंथांमोना फोरमायहर नोंथांनि जिखिनि गियान बेखौ आंनो शेयार खालाम आरो बुहुमाव बे नैबे गोमालांनो हमनाय गोबोर सान होनाय न'आव एराउन्डआव होनाय बेखौ नोंथांमोना मुलुगनां खालाम मानोना बेयो जोंनि कालचारजों जोंनि बर' हारिजों बे रिलेटेड गोनां तो लोगोफोर आं भिडिअखौ नैबे जाहोननि थाखायनो बेखौ बानायनाय जादों मानोना जों फिसा फिसा खायसे जोंनि फोरबोफोराव बाहायनाय खायसे फिसा माबाफोरखौ जों बावलांबाय दा बेनिखायनो जों बेखौ गोसोखांनांगोन आरो बेखौ जों फालिनो थाखाय नाजानांगोन दा बे आयदाखौ लानानै आं भिडिअखौ बानायदों नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै शेयार खालाम गुबुननोबो फोरमाय आरो गुबुनाबो बे बाथ्राखौ आंनो फोरमायहरथों आं बेखौ मिजिंथिदों लोगोसेनो नोंथांमोनखौ आङो फिन गुबुन मोनसे ब्लग भिडिअ लोगो मोनगोन बेखौ मिजिंथिबाय आरो मोनसे खावलायखानाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै जुदि नायदोंब्ला नोंथांमोनखौ अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेनो नोंथांमोनखौ कमेन्ट्स हरनो थाखाय आं खावलायबाय लोगोसेनो नैबे भिडिअखौ गुबुनाव मोनहैनाय बायदि शेयार खालाम तो गोजोन्थों गुबुन मोनसे आयदायाव गुबुन मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मिजिंथिनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै मागो दमासिनि तो थेंक इउ